Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय जोङो नै खालि आं ओमफ्राय सासे आगै फैबावगौ जों साथामजों मोनसे केफेसिम थांगासिनो दं आरोना जायैनो बेलासि ओमफ्राय दाथ' गोलोम बोथोर फैबाय नै नोंथांमोनहा मिथिखागौ। ओमफ्राय जोङो ओरैबायदि बेस्थ'मोन जे भिडिअखौनो होनो हायाखै। ओमफ्राय गोलोम बोथोर सफैलायबाय नै गोजां बोथोरनि भिडिअखौ दिनैसो होनो मोन्दों। बेनि थाखायनो निमाहा होदो अननानै प्लिज नोंथांमोनहा गाज्रि दामोनसै। ओमफ्राय जों दा नै थांगासिनो दङ बिब' बिनानाव सानैजों थाबायनानै। एक्चुवेलि जोंना बिराद थाबायनायासो मेन आरोना जों सानैनि थाखायनालाय मा बानाय लामा जोङो बुहुद माने क्रेजि जायो आरोना सानैजों बिब' बिनानाव। ओमफ्राय नोंथांमोनहा गाज्रि दामोना होननाय जोंनि बे जाम्बि बायदि खामानि मावनायखौ थाथ'फादो नोंथांमोनहाबो जोंजों केफेसिम थांफानो। ओमफ्राय नोंथांमोननो खोन्थानोसै बे केफेनि मुङानो जाहैबाय दि केफे। बेयाव बिराद गोथाव मोनो आरोना जाग्राफोरखौ। ओमफ्राय जोङो बेवहाय एक्चुवेलि फार्स्ट टाइमसो थांदोंमोन बै टाइम खालि आरोना जे टाइमावहाय माबादों गोजां बोथोरमोन। नै दा जोङो सफैबाय ओमफ्राय जोङो सासे बिनानाव फैनायखौ नेगासिनो दंमोन आरोना अपेन। दा नै जोंनाबो बिनानावा सफैबायानो फिसा सान हरबाय हनै गुफुरनो। ओमफ्राय दा जोङो थांनोसै। दा नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांदो। खालि जागोन ना जोंखौ? औ आं जागोन खालि बेथन मोननायजों साख्रि मावबाय आं दिनै गुफुर गोसोम sur imarim sesakda. गोबाव जालायलायबाय मोनाद्राय लायबाय एक्सप'आव थांनो नागिरनाया मोजां मोनना बे दखाना मिनिलाय स्माइल लेले गन्थंखौ आजि खालामनो Haburna. Dah video semana feeding. Ha. Dilihat lagi anak, ibar dilihat kan orang kemana ibar, ha? Kasih bisnis sih kemana nih bah? Namku bener ya sih sini. Tak kali saja dengan. Cai. Mama rokoमनि साहा मोनलोङो आंथ' साहाखौनो लोंबावासो आबुं
दार्जिलिं ब्रकेन टीनो बिसोर बेसेसो लां थांबाय थायोना बिसोरो नोंल' दांना होलाय माखासेयालाय बे नङाना नोंल'सो बे हानि होआबा नैबे हानि होआबा मा कालार जागौमोन बे हानिया जेबो मेटार खालामा सार खालि गोदैयाल' दा लास्टआव गोदै मोनगोन आरो कालाराथ' चेन्ज खालामो कालारा सोलाया कालारा सोलाया हो एक्चुअलि माबायाव माबा जायो माने ब्राउनिश मोनदों नामा लोंग्रा मानसि किउट मिनिथारोनो दे एसे मिनिना दोननि हि होनदा हि 12 बोसोरनि गथ' बायदि खोनाखायो लास्टआव थांनानै जावहैबायसो 12 बोसोर नङा आं दाबो 18 दा माबासो नागिरगासिनो मार्केटिं बेखौ न'आव लांनो बे खौरांनो गाजों दाजाबनानै फंबाय गोजासो जाग्रा गैया बरिया बेखौनो नुवाखै आं बारा औ दख'नाया मोजां नुदोंब्रा बाबायाव मबाइलखौ कालारखौ आलदा नुदों खिन्थु मबाइला माथो बेलेग नुदों कालारखौ कालार माबाखौ मा होनोमोनलाय ब्लु नुदों ना बाट खिन्थु एसे ब्लु नङा ग्रीन हां माहांसो नै आं गोलैजासिगोन नैबावसो एसे नुहांदों बाट खिन्थु बारा माबाया लाइटजों सिनायालै पिंकनिफ्राय साबसिन ओंखायनो दाम बारायनानैसो होनो नागिरबाय नोंमारगौ बिदिसो नोङो जोब्बाय मा होनोमोनलाय 7:30 जालायलायबाय गासिबो दखाना बन्द जाजोब्बाय जाहा एबार थांफिनसै आंबो थांला बिराद शपिं खालामबाय गानि बिराद शपिं खालामबाय आं खालामदों मालाय बिस्रा दख'ना गांसे बायबाय आं मा लाना फैदों होनोबा आंहा मजा लाना फैदों ओइ गुसुथार